Okay guys, good morning. दिनै जोङो मेघालयआव डे 2 जोङो मैया शिलंआव थाफैदोंमोन नै बेवहाय UC गेस्ट हाउस दा जोङो नै दिनैनि राइडआ स्टार्ट जानोसै मर्निंनि 10 बाजिसिगोन दा इधर तो ब्रो है मिलचे अच्छा लगा आप लोग से ये मेघालय का जेटली है ये मेघालय का जेटली दा जों नै बाइकखौ वार्म आप होना लादो लागेज तागेज खाजुबाय दिनै जोङो दाउखि साइडै थांगोन नोंथांमोना नायलांबाय था मा नुनो मोनगोन जब फिर से आएगा ना फिर से मिलेंगे हम लोग ये ब्रो टूरा का है बाय बाय मिस यू तो जोंनि रुमा बारा गोजान नङामोन पुलिस बाजारनिफ्राय नैबेनो जाहैबाय दा शिलंनि पुलिस बाजार मोनायाव मार मानसि जाखायो दा नै इयाव मानसिफोर बारा गैथ'वा फुंबो नालाय नैयाव आरो टेक्सिनि पार्किं दा गाइस जोङो नै शिलंआवनो पेट्रल पाम्पआव थाव सोना लाबाय फुल सोना लाखादो दिनै जोङो माने एसे जायगाफोरखौ कभार खालामनो नागिरदो बेयाव माने थावनि दामा एसे खम 103.56 800आवनो फुल जादों आंना मैयानि एसे आग्लायनाय दंखायोमोन फुंनिफ्राय जों जेबोखौनो जाना लायाखै मानो होनबा जा टाउनाव जोबोर भिरमोन जाम जासोदोंमोन ओंखायनो जेसां हायो थाब जोङो टाउननिफ्राय ओंखारलांनो होननानै जेबो जाबोनाय जायाखै बाट माने एनार्जि मोनदो दा जेबो जायाखै नालाय फुंनिफ्रायनो स' जेराव मोजां हटेल मोनो बेयाव जानोसै माने दिनै दाउखिसिम लागै थांनो सानदो मानो होनबा दाउखिया एसे गोजान जायो शिलंनिफ्राय स' जोङो एसे टाइमखौ होसोदो उथिनाया जोंना लेट जादों नालाय अ माय गड नै ट्राकआ मारै बेलथायखादो टार्निं रायना लामाया इयाव बेलथायखादो गारिया बिथिं थांबाथाय सेरापुन्जि मोनगोन जुदि बिथिं थाङोबा दाउखि जोंथ' खनसे जवाय थांनायाव बे लामाथिंनो थांदोंमोन माने बे लामाखौ हरावसो बारदो जोङो दिनै सानाव माबादि भिउ बेखौ नुलांसिगोन आङो नोंथांमोनाबो नायलांबाय था आङो देखायलांबाय थागोन लामायाथ' जेबो प्रब्लेम गैया दासान्दि थांबायल' था मोजांखा लामाया इथिं ध्रुबदो हिमांसुदो इनि उनाव इथिं ब्र सासे मेघालयनि इनि उनाव नै थिं उनसोरां ब्र इनि उनाव आं सिंगेल बाइक सालायनायनि मजायानो बेलेग जायो दाबो नै इयाव मोनायाव जेकेट गाननासो ओंखारो मानसिफोरा जोंनियावथ' ओजा गरमखौ बुंखानाङा दाथ' गरमा हाबांदोसो नैयाव जेबो गरमखौनो मोना दा दाउखि थांना फैनो हायोबा जोङो सेरापुन्जियावबो थांनो सानदोंमोन दिनैनो माने बारा दिनथ' ट्रिप लायाखै जोङो जा क्लासबो जाबाय दोङो जोंना ओंखायनो सानसेयावनो मोननै मोनथाम जायगाखौ कभार खालामनो हायोबा मोजां जायो जोंनिबो थाब थांफिननो हागोन होनबाना गाइस नोंथांमोना जाय मैयानि ब्लगखौ नायाखै नोंथांमोना चेक खालामनानै नायबानो जाबाय स' मेघालयानि लाइटलुम जोबोर मोजां जायगाया लाइटलुमाबो जुदि ना माबा मोनसे मिस्टेक जानानै गाहायाव गोलैलांफ्लाङो नायगिरना मोनखानाय नङा जोमैफोरा बिरफुंगासिनो नै बारदों जोङो दा नै इयाव दसे लाखिथ'दो मानो होनबा मोजांथार नैखिनि भिउआ नोंथांमोना नायनो हागोन नै फुरा सब फैया खोबजोबनाय बिथिंबो नै दा जोङो इयाव दहाय माने आपेल बायदोंमोन आपेल जानि जोङो दहाय जोङो बायना लाना फैदोंमोन शिलंनिफ्राय स' दाउखियाबो एसे गोजानानो दंबावो आपेलखौ जाना लानि बिथिंबो बिसोरो फट' लाबाय थादो जायगाया माने मार मोजांखा लामानि भिउखौ नायनो हागोन नोंथांमोना नै ओरैबादि स' आपेलखौ जानानै टेस्टआ माबादिबा ओइ मांस' माबादि टेस्टआ
जायो ओंखायनो बारा टेस्ट जाला थारमाने शिलंनि माल ना बेयो बेसे लायोबा 300 गिदिर इमान दाम आरो जोंनिथिं मावो अ 150 250फोरनिबो दोङो नैबे 250फोरनि खोमा नैयाव एसे दाम आरोना आपेलनि प्राइसआ खोलो खोलो बार बारबाय थादो दा फुल ना मा लानांगौ This is the amazing place मेघालय माइनाव मायबा मोनसे सानना दोङोबाबो नैयाव फैब्लाना नोंथांमोना बावगोमालांलायगोन नै दा बोथोरा अखा हागोन बादि गुसुनिसाय गुसुसो जालांगासिनो जोमै खारबाय दोङो अ माय गड नै दा इथिं एक'खौनो नुला हाजो दोङो ना मा दोङो एक'खौनो नुला खुवा खोबजोब्बाय पुरा व्हाइट जाजोब्बाय इथिं बाय बांला नुयो थ' गाइस नै नोंथांमोना नायनो हागोन मेघालयानि बासआ माबादि जायो नै आगोलनि आरोना नैफोरबादि बासखौथ' जों नुनोनो थाङामोन नै इयाव मेघालयआव फैनानै नुदों स' जोबोर बरिया डिजाइन बानायो गारिखौ नायनो हागोन नै आरो गान दामि दामि सालायो गारिखौ बरियानो लामानि अबस्थाया नै दासो गोदान बानायबाय थादों माने सिगाङाव ट्राक थांदो जि धुला बिरफुंना गालांजोबदो नायनो नायाखै नुवाखैनो लामाखौ इनि ट्राक गंनै थांदो सिगाङाव माने मोजांमोन बाखि जों दहाय फैबाय हानायखिनि लामायाथ' मोजांमोन नैखिनियाव दासो माने गोदान बानायदो आरोना लामाखौ इखिनिया गाज्रि नायनोसै आगोलाव आरो बेसे गोजान गाज्रि मोनबावो आखाइ साखाइ साजोबो ओरैनो मैयानिफ्राय बाइक सालायगासिनो बिथिं फाफ्लि फारनै साबाय थादो दाउखिखौ नुहुरबायानो लामा सेरावनो दोङो जों दा बाख्लायगासिनो जिखिनि बाख्लायदो मार गरम मोनगासिनो दाउखि बोटिंग में कितना लेता है 800 कितने आदमी में हाँ 13 आदमी है हम लोग बात करेंगे दोस्त के साथ माने दानि सोंदोंमोन आरोना बोटिं खालामनो नामा होनना लामायाव हावटेनानै दाथ' जोङो सहैयाखैनो जायगायाव लागै थांग्रोनि बोटिं खालामनो गोसो जायोबा बोटिं खालामगोन नायलांबाय था नै जों दा दाउखि मोनफैबायानो मार उन्दुनो ओंखारदोंमोन दानि लामायाबो गाज्रिथारमोन दाउखि ब्रिज मोनबाय नैबेनो जाहैबाय दाउखिनि ब्रिज The famous place of Meghalaya. Guys, नै नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि उनावनो बांलादेश बर्डार जों माने दाउखिखौ बारबोनानै बांलादेश बर्डाराव फैबाय बाय बाय बांलादेश बर्डार दा इन्डियायाव हाबफिनलायबाय जोङो गिथाव मोनलायो फैनो खस्था दा जोङो नै बाइकखौ आगोलाव गारबोदोंमोन दाउखियाव दसे थाहैलायनोसै दा लोगो मोनगोन बरिया रेसपन्स होदो दे जोंखौ माने नगावनि माने BSF सारकाससे लोगो मोनदोंमोन थ' माथो होबाय जोंनि नै गामसाखौबो सोंदों माने आर'नाइखौ नुनानै सिनायदि बर' होननानै दा लोगो मोनलायसिगोन दाउखियाव थांलायनि दा नै नोंथांमोना नुगोन नै दाउखि रिभार बटफोरा जों दा गंनै लाबाय गंनैयाव 1000नो खैजन गरि जनो होगोन ध्रुब साबेसे जनो होगोन साथाम सानै जसिगोन जों दा गाइस जोङो नै नावआव गाखोबाय दाउखिनि दैया ओरैबायदि क्लिन जाना दोङो दा बर्तमान ओमफ्राय ओइ नै बांलादेशआव लागै जोंखौ ससे लांनो नागिरदो बांलादेशआव ओरैबायदि दावराव ना ब्र' जिखिनि इथिं मानसि नुहुरदों ना बियो सब बांलादेशनि गोजा आरोना इखिनियावनो बर्डारा जों दा ससेयाव लागै थांना फैनायदो 0 पइन्टआव लागै स' टटेल जोंना बटआ गंनैयाव लादो 1200 बेनि उनाव फाखोथाम राउन्ड होगोन होनदो ओमफ्राय 15 मिनिट्स टाइम ओजा मबा रेस्ट लानो होयो
गाइस बांलादेशनिया बांलादेशनि 0 पॉइन्टआव लागै फैबाय जोङो नै सब बेफोर बांलादेशनि गोजा ओ माय गॉड ये पूरा बांग्लादेश में दिखा रहा है ओ भैया सिगरेट नो ब्रो नो स्मोकिंग मिलेगा बार मिलेगा ये अच्छा वाला सिगरेट अंकल ले जन्नो बेर मिलेगा बेर एमली हेर एमली खाता भी क्या है बबरी खाना है बबरी एमली बहुत टेस्टी है मामा जासि हरलै बांलादेशनिफ्राय नोंथांमोना नुगोन नै आरो ओइ दाउखि रिभारनि दालाङा सायाव नोंथांमोना आङो दा जेब्ला नै जोंनि बर्डआ खाथियाव लागै सहैयो अब्ला आं देखायगोन खाथियावनो जोबोर मोजां नुयो आरोना नै दा जोङो जि जायगायाव दोङो बेनिफ्राय नायहरबाथाय स' जोबोद मोजां जायगाया ओरैबादि क्लिन नैबे दैमाया जेबो दाखोर गाज्रि मुवा बेसाद गारनाय गैया आरोना ओमफ्राय दा नैबे ब्रिजआ नै नावजावरानाव सोंदोंमोन आङो 100 इयार्स बारबाय होनना बुंदों आरोना बेयाव माने दै सिङाव थानाय नाफोरखौबो नुयो आरोना बोया साप्पा स' दा बर्तमान जोङो नै थांफिननोसै इयाव दोङो ओरै नेचारेल फ्रिज बियार सियार नोंथांमोना फैनानै लोंनो हागोन नै इयाव माने दसे 15 मिनिट टाइम होयो आरोना नोंथांमोना इयाव फाखोसे गिदिंनानै इयाव बिच बादि आरो इयाव नोंथांमोना दसे टाइम स्पेन्ड खालामनांगोन 15 मिनिट्स बेनि उनाव नै इयाव मा दोङो नोंथांमोना नुखादोंआनो किं फिसार दोङो ब्रिजार दोङो माजा पेप्सि माबा माबि दोंसोयो नेचारेल फ्रिज बेनि उनाव नै इफोरथिं दखान मोननैसो दोङो या थैंक यू और इस रिवर का नाम क्या था उमवाट अ बे दैमानि नामानो उमवाटनो ओइथिं बांलादेशनि मानसिफोरा दाबो दोङो इनो ओरैबादि पार्टि गोवा वाली बीच मे स' नै हिमांसु मारै मोनदों गाखोनानै नाव मोजां मोनदों खिन्थु फार्स्ट टाइम फैनायाथ' मोजां मोनखायोना इन्टारेस्ट नांदों आरोना फैदोंमोन ज' लादोंमोन आङो मारै मोननाय गाखोनानै बरिया हिट नोंलाय नो हिट टेस्टआव वासु नेक्स्टआव फैबावगोन टेस्टआव वासु हा टेस्टआव वासुल 40 बा 45 मिनिटनि गेजेरावनो जोंना नै 1200 गलांबाय आइलेन्ड में जाखैबो थोड़ा रेस्ट गैया ना ज्यादा टाइम स' नोंथांमोनाबो फैनानै बेयाव नाव गाखोफैनो हागोन आरो ओरैबादि क्लिनेस जायगाया थ' नै गाइस जोङो दाउखिखौ बाय होनोसै दाउखिफोरनियाव एसे गरम आरो दै जा गोजौआव बारा गरम नङा जा शिलंफोराव गोलोमदै होयो नै गोलोमबाय जायखिजाया मारै मोनखो फैनानै नों दा बिराद हिट नोंथांमोनाबो सोरबा जुदि इन्जयमेन्ट लानो लुगैबा फै खिन्थु दैनि कालारा चेन्ज जायो होननाय खोनादों मालाबा गुबुंलेबो जायो होननाय खोनादों लाक दोङो मोजां दै मोनदो जोङो माने क्लियार आरोना क्रिस्टेल क्लियार वाटार बिराद खस्थ' भिडिअ खालामदों जों नोंथांमोननि थाखाय बहुत स्ट्रागल खालामलागा जादों नैबे जायगायाव फैनायनि थाखाय लामायाबो बेखिनियाव मोजां नङा आरो टारिं बेसेबा रिक्स लानानै फैदों जों मिथियोना गाइस ओंखायनो नोंथांमोना जायगा हायो थानो सापर्ट होलांबाय था जोंनि भिडिअखौ नायबानो जाबाय मा होनो मेंबाय बाइक सलाय सिं साजोब्बाय दा थांसै जोङो बिराद फ्रेस मोनफैदों आरोना नाव गाखोनो मोननानै दा जोङो नै ब्रलानाव थांगोन मायाव दंमोन जायगाखौ नेपा बरापानि एसे गोजानानो इनिफ्राय 97 किल'मिटार जों दा थांबावनांगौ जोङो मोनानासो मोनहैखासिगोन दे होमबा गाइस बिदिनो अननाय आरो सापर्ट होलांबाय था दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियाव फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन बाय बाय गाइस जय बर' हारिनि लाभ इउ अल